हेलो गाइस जों दिनै ट्री हाउसआव थांनो नागिरदों जोङो दा ड्राइभआव दंगासिनो दा अलरेडि जों सानैल' नायदो हाय बोलो हाय नोंथांमोना नायलांबाय थादो गाइस जोङो दा ट्री हाउसआव थांगासिनो दङ फाइनाली जोङो दा ससे सफैबायानो मानो थाखाय होनबा जोङो भिडिअखौ बांद्राय गोलाव खालामा होननानै माने जोङो ससे लामानिफ्राय खालामनो होननानै खालामदों आरोना फाइनली हम लोग पहुंच गया है तामुलपुर। यहाँ पे बहुत भीड़ है। देखिए यहाँ पे मार्केट चल रहा है अभी, आप लोग देखिए नज़रा। थोड़ा सा आगे जाके हम लोग रास्ता चेंज कर लेगा, वहाँ से चिनियाली है सीधा जाता है एयरपोर्ट एलोनिया, और हम लोग थोड़ा सा आगे जाके और लेफ्ट साइड मारेगा। गाइस हम लोग अभी पहुँच गया है तामुलपुर चिनाली। थोड़ा सा स्लो करो भाई। So guys, आङो नोंथांमोननो मेन जायगाखौल' खोन्थालांगोन जेसेबां हायो एसेबां। आङो जायगाफोरनि नामखौ बारा मिथिया नालाय, नोंथांमोना भिडिअखौ नायलांबाय थादो आरो माबाफोर जायगाफोर आं मिथियैखौ नोंथांमोना खोन्थाहरबानो जाबाय कमेन्ट बक्सआवहाय। अभी हम लोग पहुंच गया है नागरीजुली चाय बागान। तो गाइस और ज़्यादा दूर नहीं है ट्री हाउस पहुंचने में, लगभग अभी 31 किलोमीटर बाकी है। तो गाइस आप लोग वीडियो को देखते रहो। लोगोफोर नोंथांमोना नायदो जोङो दा सफैबाय नागरीजुली चाय बागान। जोबोद मोजां जायगाया। ओमफ्राय दायो जों ट्री हाउसआव थाखाय दंबावो कम से कम 31 किलोमीटरसो दंबावो आरोना। गाइस भिडिअखौ नोंथांमोना नायलांबाय थादो। गाइस जोङो दायो नै मोनहैहां जाबाय। सिर्फ 13 किलोमीटर बाकी है अभी। लोगोफोर 13 किलोमीटर दंबावो, जोङो एसे नेरि खालामदोंमोन आरोना। समझ रहे हो आप जोङो नैबे जायगायाव दङ। मा जायगा जों बेखौ मिथिया। दहाय जों बारबोनाया मा होनदोंमोनलाय जों बारबोनाया बावबाय आङो। दा देखायफिनगोन, दा थांनायाव नुलांफिनसिगोन लोगोफोर। गाइस जोङो 13 किलोमीटर बाखि दंबावो। गाइस जोङो थांगासिनो दायो, जोङो ड्राइभ खालामावसै दसे समनि थाखाय। जोङो जास्ट दै आगारदोंमोन आरोना। फाइनली गाइस कम से कम 5 किलोमीटर दंबावो, 5 किलोमीटर बाकी है। और देखिए रास्ता बहुत ज़्यादा खराब है। ये कौन सा जगह है? आराम से पूरा पानी आराम से देखिए गाइस पूरा रास्ता बाली है सब। और थोड़ा सा बाकी है लोगोफोर एसे दंबावो। बेफोरबायदि आरोना लामाया माबाया सारा देखो नज़ारा देखो गाइस। वाह गाइस नायलांबाय थादो नोंथांमोना। देखो गाइस पहाड़ मिल गया रे, पहाड़ पूरा सामने ही है पहाड़। देखिए गाइस अभी हम लोग पहुंच गया है ट्री हाउस। गाइस देखिए जंगल ही जंगल है, देखिए। और यहाँ का जो घर है ना सब ट्री हाउस का सीनरी है। ओह माय गॉड देखिए। और बास भी आया है, देखो आगे। अरे मिल गया। ओह माय गॉड दिख रहा है दिख रहा है भाई। देखो नज़ारा देखो।
देखो गाइस अभी हम पहुंच गया है ट्री हाउस। देखिए फाइनली गाइस जों दा सफैबाय ट्री हाउस। बेनो जाहैबाय गेटआ। ओमफ्राय जों टिकेट लाबाय ना? ओमफ्राय बेसेबां मोनसे? 30 रुपीस। नङा मोनसेयानो खोमा। मोनसे सही अभी जो दा टिकट लानोसै आरो ना। फाइनली हम लोग पहुंच गए हैं यहाँ पे ट्री हाउस है। अच्छा चलो मैं पैसा निकाल के देता हूँ भाई। अभी छुट्टा भी नहीं है क्या मेरे पास? फाइनली दा हाबनोसै जोङो। सो नोंथांमोना नायलांबाय थादो माबायदि ट्री हाउसआ। एंड आप लोग देखते रहिए ट्री हाउस कैसा है और हम लोग क्या नज़ारा दिखाने वाला है। आप लोग को व्यूज़ जितना हो सकता है उतना दिखाऊंगा। लोगोफोर नोंथांमोननो जेसेबां हायो आं एसेबां देखायगोन। सो दिस इज ट्री हाउस। ओके सो गाइस जों दा नै टिकेटबो लाबाय। टिकेटआ सान्दुं गोसाथार। 2 बंदा का 60 रुपीस है। टिकट ज़्यादा महंगा नहीं है, सिर्फ 60 रुपीस है 2 बंदा का। अभी बस आप लोग टिकट ले लिए और एंट्री कीजिए और यहाँ पे आराम से ट्री हाउस में बिंदास यस करो। सो लोगोफोर नोंथांमोनाबो ट्री हाउसआव ओनलि फॉर 60 रुपीस सासे मानसियावहाय 30 रुपीस। हाँ ओमफ्राय नोंथांमोना बेखौ गिनानै थायोबा ट्री हाउस मोननाय नङा लोगोफोर। सो नोंथांमोना नायलांबाय थादो भिउसखौ माबायदि। सो आं देखायलांनो नाजाबाय थानोसै। ओमफ्राय माबायदि मोनदों नोङो? बिराद मोजां मोनदों फैनानै मोजां मोनदों। नोंथांमोना फैदो नायफैदो। बिराद मानसि जायो दायो सान्दुं गोसा नालाय। एक्चुअली सान्दुं गोसायाव एसे मानसि खम जायो आरोना। ओमफ्राय दायो थेवब्लाबो फैदों आरोना। नायदो दा माने दा स्टार्टिं जाबाय हाबनाया। नायहर लोगोफोर गोबां मानसिफोर फैगासिनो दं ओरैनो। सो गाइस नायलांबाय थादों नोंथांमोना। आङो भिउसखौ नोंथांमोननो देखायनोसै। दे नायदो लोगोफोर नोंथांमोना भिउसखौहाय। काफ़ी अच्छा व्यूज है गाइस। यहाँ पे सारा फूल वगैरह ये सब लाइटिंग और यहाँ पे देखिए और बाहर का है। काफ़ी अच्छा है नज़ारा। Okay, so I like it this place. So नोंथांमोना नायलांबाय थादो। ओरैबायदि आरोना जों only just माने दा नैबे खन्द'आव दङ आरो मा होनो हाबजेननायनिफ्राय गेटनिफ्राय हाबजेननायनिफ्राय नैबे खन्द'सिम दं आरो। अके ओरै गोबां मानसिफोर फैदों जोंनि लामायावहाय। ओमफ्राय एक्चुअलि दायो जोङो दसे रेस्ट लानोसै। बहुद गोजान लामा फैबाय। नोंथांमोना नायदो भिउसखौ। माने किबा इनभाइटेशन কৰিছে নেকি আপোনালোকক? बाजिবলৈ मिउजिक बाजिবলৈ न? स' लोगोफोर बिसोरखौ माने मिउजिक दामनो लेंहरदों आरो। ओमफ्राय बियो दामगोन। ओमफ्राय नै ओरैनो नायदो। सान्दुंआ माबायदि मोनदोंलै? खामथाबजोब्बाय। नै आखाइजों ल'खानांबासो पुरा खामथाबजोब्बाय लोगोफोर। वेट चल थोड़ा रेस्ट लेते हैं। बिराद मेंबाय। कम से कम जोङो 63 किल'मिटार जोङो सालायनानै फैदों। ओमफ्राय बिनिफ्राय जों दसेबो रेस्ट लायाबाबो जायाना सान्दुंआ पुरा ना मा होनो? एकदम खामथाबजोब्बाय सान्दुङानो। दा दसे रेस्ट लानोसै। नोंथांमोननो उनाव देखायनोसै। दिनै से फर्स्ट टाइम। सो गाइस आज ही फर्स्ट टाइम है मेरे को यहाँ पे ट्री हाउस पे। काफ़ी अच्छा है, काफ़ी अच्छा जगह है क्योंकि बैठना यहाँ घूमना बहुत अच्छा है। सो आप लोग देखते रहिए। सो लोगोफोर नोंथांमोना नायलांबाय थादो। जाय फैखानाय बिसोरथ' मिथिखाबाय नङा होमबा? जाय फैयाखै बिसोर मिथियाखै। स' नोंथांमोना जाय फैयाखै स' नोंथांमोनाबो ट्री हाउसआव फै।
बिदिनो आरो इन्टारेस्टिं जायगा खोब मोजां बेरायफै ओमफ्राय मा होनो दा सोर सोरखौ लोगो मोनगोन दसे अके गाइस दा नोंथांमोननो आङो भिउखौ देखायबावनोसै नोंथांमोना नायलांबाय थादो आरोना बिराद मेंबायबो आरो थुलायाबो थुला जिबायदि हाद्रि आयै नै नायजाला एकदम मा होनो मेगन सेगन हाबजोब्बाय ओमफ्राय आंबोथ' गय खाबारा नालाय बुस्थुआ बिराद गय जायो आङो बुस्थुफ्राबो गावलाजोब्बाय अके गाइस दा जों दसे रेस्ट लानोसै ओमफ्राय बिनि उनाव दसेनि उनाव जास्ट 10-15 मिनिटनि उनाव आं नोंथांमोननो भिउखौ पुरा क्लियारलि देखायगोन आरोना माने हानायखिनिखौसो दै माने वाव गाइस वाव कुल आइ एम सो हेपि बिराद मोजां मोनो माथो ने एकदम लोगोफोर बिराद साफा क्या मजा है यार घूमना फिरना ये सब खेलना बड़ा मजा अलग किस्म का मजाक है वाव ओके गाइस दा सिलाई ये क्या चीज है रे बाबा ये क्या चीज है बॉल पत्थर है पत्थर वाव सो क्यूट जोबोद मोजां लोगोफोर एकदम वाह यहाँ पे बहुत काफ़ी सारा बना के रखा है यहाँ पे देखिए गोबां अन्थाइफोरखौ बेबायदि डिजाइनिं खालामना दोनदों आरोना दे आदा गेम्बु प्र'खौ जोङो नुहुरनाय बायदि मोनदों आरोना फाइनालि जों बेखौ मिट खालामनो थांदों दा नंगौना नङाथाय बेलेगबो जानो हागौ स' बाय मिस्टेकआवबो जोङो गोजाननिफ्रायसो नुदों दे माने नुदों आरो ब्र' बायदि नुदों खाथियाव थांनानै जुदि नुबोबाथ' रायलायनोसै नङा होमबा जों दा थांगासिनो जों दा एकदम ट्री हाउस पाहार सेर गिदिंगासिनो आरोना जों दा स' लोगोफोर नायलांबाय थादो भिडिअखौ खालामबाय थाबाबो बाब फुरा मा जालांगोन आधा घन्टा 1 घन्टा 2 घन्टा जालांगोन ओंखायनो आङो एसे स्किप खालामनानै माने दोनथ'नानै भिडिअखौ खालामबाय थागोन आरोना नोंथांमोना नायलांबाय थादो भिडिअखौ दसे बेरायबावनोसै ओमफ्राय बिनिफ्राय जोङो नास्ता खालामनायनि मोनसे लाहार फाहार खालामसै गाइस फाइनालि जोङो दा नोरै गाखोनोसै आरोना दा गाखोलांबायानो स' नायलांबाय थादो नोंथांमोना अ माय गड ओ माय गॉड फ्रेश कैसा है भाई अच्छा है ना ओ माय गॉड और भी थोड़ा और ऊपर जाते हैं भाई ऊपर से दिखाता हूँ मैं आप लोगों को व्यू वाव काफी अच्छा बनाया है देखो जोबोद मोजां बानायदों लोगोफोर वाह इधर चला गया रे बाबा रुको भाई देखो आप व्यूज देखो गाइस वाव सो क्यूट जोबोद मोजां लोगोफोर kita हम फाइनली I'm at tree house. So guys, नायलांदो नोंथांमोना. Wow, I'm so happy. गोबां एक्साइटेड जाना दंखायोमोन नायनो होननानैनो आङो एक्चुअली दिनै फैबाय फैनाय जानाय नङामोन खिन्थु गुवाहाटियाव थांनायसो टारगेटमोन ओमफ्राय मा जाखो गुवाहाटियाव थांनायखौ केन्सेल खालामनानै ओमफ्राय दा आं ट्री हाउसआव फैबाय आरो ओमफ्राय गाबोनफोर नायनोसै गुवाहाटियाव थांनो नागिरदों आरोना माबायदि मोनखो लोगोफोर आंथ' बहुद थांनोनो बायो माथो बिनिफ्रायनो वाव अ माय गड स' दानि जोङो जिथुनाखि बुंदोंमोन नुवासै
साइडजों बेलेगथिं थांबोखो ना माखोथाय आं सानखादोंमोन नङा नङा होननानै नाथाय जों सानदोंमोन ओमफ्राय नंगौ नायसै दसे थाबावनोसै लोगो मोनगोन ना मोना जुदि लोगो मोनोब्ला रायलायखागोन आरो शुटबो खालामखागोन भिडिअ स' गाइस नायलांबाय थादो भिडिअखौ बिदिब्ला स' गाइस फाइनालि जोङो दा कमप्लिटलि जायगाखौ बेरायजोब्बाय ओमफ्राय जों दा न'आव थांसै आरो ओमफ्राय न' फारसे दावगाफिनसै टाइमाबो एसे सर्ट जाबाय नङाब्लालाय आरो दसे नेबावगौमोन आरो खोनानो मोन्दों केम्बु ब्र'आ बेयाव थालानो दा न'आवनो थायनो दैमाकुसियाव ओमफ्राय जों मालाबा लोगो मोनबासो रायलायसिगोन ओमफ्राय फाइनालि जों दा न' फारसे थांफिनसै ओमफ्राय नोंथांमोना जुदि आंनि भिडिअखौ मोजां मोनदोंब्ला नायनानै लाइक कमेन्ट शेयार आरो आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामना होबानो जाबाय सोरबाफोर गोदानै फैदोंब्ला आरो खाथियाव थानाय बेल आइकनखौबो थुना हो जाहाथे आंनि गोदान फैबाय थानाय भिडिअखौ नोंथांमोना सबसे फार्स्ट मोनो स' थेंक इउ गाइस बेखिनियानो आं न' फारसे थांनायखौ देखायथ'ला स' नोंथांमोननि दिनैनि भिडिअखौ आं बेखिनियावनो दोनथ'नोसै स' थेंक इउ फर 3 आवर्स एन्ड थेंक इउ फर वाचिं गाइस बाय स' गाइस जों जेब्ला मा होनो 3 आवर्सनिफ्राय जेब्ला फैबाय थादोंमोन अब्ला ओरैबायदि एक्सिडेन्ट जादों सानै बाइकजों ओमफ्रायो गारि गिदिरजों स' ओरैबायदि माने जोङो ग्रोब लोगो मोनफैनाय जादों आरो नुबायबो ओमफ्राय दा बेनि क्लिपखौ नोंथांमोननो आङो दा देखायना होगोन नोंथांमोना नायलांबानो जाबाय जास्ट जों मानसिखौबो सिनाया ओमफ्राय बहुत मानसिफोरबो जाखागोन जानाया सानैबो स्पट डेटखा ओमफ्राय दा आं नोंथांमोननि सायाव दा देखायगोन स' भिडिअखौ नोंथांमोना नायलांबाय थाबा जाबाय आरो हाजारसे शेयार खालामना हो मानो होनबा न'खरनि मानसि मिन्थिया जेबो मिन्थिया जा मिन्थिबाय जानांगौ खिन्थु जोङो दा जिखिनि जों शुट खालामनो मोनदोंमोन बे समाव माने रावबो माबा गैयामोन आरो स' गाइस नोंथांमोना हेल्प खालामना होबानो जाबाय हेल्प खालामबानो जाबाय शेयार खालामबानो जाबाय कमेन्ट खालामबानो जाबाय स' नोंथांमोना सोरबा सिनायबाय सिनायनायाथ' नङा आं दा भिडिअखौथ' ब्लार होनांगोन नालाय स' गाइस बेखिनियावनो आङो दङ दा बरन'दि ब्रिजआव आं फैफिनबाय आरो दा न'आव थांदोंमोन मा होनो जायखिजाया जों फैबाय थानाय समावनो बे काहिनि घटनाखौ नुबाय आरो ओमफ्राय दासिम जोङो दा थांसै बेखिनिखौनो आं नोंथांमोननि सायाव खोन्थानो थाखाय बे ब्रिजआवहाय शुट खालामनाय जाबाय आरो ना स' गाइस थेंक इउ बहुत गाज्रि अबस्थायै थैदों मानोथ' खर'य नाजानो ना अ माय गड বাইক লগত আৰু কোনটো হৈছে এই গাড়ীৰ লগত ন গাড়ীৰ লগতে হ'ব অঁ এইটো গাড়ীৰ লগত হৈছে এইটো গাড়ীটো ৰ'দটো আছে অ' মাই গড বহুত বেয়া অৱস্থা হৈছে চব স্পট ডেড